जाय दिनखालि जों खोथिया फोदोंमोन ना बै दिनखालिनो माने बिराद जब अखा हाबाय आरोना अखा हानानै जोंनि खोथिया एकदम बुस्राजोब्बाय बिदिनो गेसें जाबाय दा जों खोथियाखौ हेलो गाइस नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बे चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नै दायो आङो दैमायाव बेरायनो फैदों जोंनि सेरावनो जायो बे दैमानि मुङानो जाबाय ननाय दैमा होननानै बुङो बेवहाय बेरायनो फैदों आङो नै सान लामा बेरायगासिनो दङ माने नैबे दैमानि मुङानो जाबाय नेवनाय दैसा आरोना सिगां बे नेवनाय दैसाया बैथिंगालैसोमोन आरोना बैथिंगालैसोमोन ओमफ्राय नेवनाया खुरखा ओरै फैबाय ओमफ्राय बैथिंनिफ्राय ओइथिं थांबाय आरो ओइथिं थांबाय माने बिराद खुरखागासिनो दङ दैया माने बेनो नेवनाय दैसाया नै बैथिंनिफ्राय दोंसे फैदों नै दैसानि लामा बैथिंगालाय जाय थांदों आरो नै बे दोंसे बैथिंनिफ्राय बोहैग्लायबोदों बेबो दोंसे बैथिं ज' जाहैदों दोंसे लामाजोंनो नै माने सिगां बे नेवनाय दैसाया बैथिंसोमोन आरोना बैथिंसोमोन बैथिंगालैसोमोन बैथिङावसोमोन बैथिंनिफ्रायनो खुरखा बे जोंनि गामिथिंसो खुरखालांनो हमदों दैया गुसुं फैदों ब्लेक वाटार दे दैया गुसुं फैदों नै जा गुसुं दैया नै दायो जोङो जोंनिनो फोथाराव थांगासिनो दङ जोंहा नेवनायाव हा दङ नालाय बेवहाय जोङो माने माइ गायो नेवनायावनो बे दैमानि सेरावनो दैमा खुरखानाय हाफोरखौ जोङो एवस्रांनानै माने दुब्लि बानायदोंमोन बे दुब्लियाव जोङो 3 बोसोरसो जाबाय माइ गायनाया माइ खेथि खालामनाया बेवहाय जोङो खोथिया फोदोंमोन बे खोथियाखौ जोङो दा नायनो थांगासिनो दङ जोङो गासै 6 जन दङ 6 जन ग्रुप जानानै जोङो बेखौ दुब्लि बानायदोंमोन बे फैलां दैमा सेराव बिदि गोग्लैना थानायखाय जोङो बेकार थानायखाय जोङो दुब्लि फोथार बानायनानै जोङो माइ गायबोगासिनो दङ देग्लाय गायबावोब्ला फरियास जागोन देग्लायजों दैमा जिं नालाय नै जोबोद खासिग्राफोरबो दङ नै थांगासिनो दङ नै जोंनि खोथियाखौहाय दिन्थिगोन आङो नोंथांमोननो 3 years जाबाय जोङो बेवहाय जों खेथि खालामनाया नै लोगोफोरा आगोल थांगासिनो दङ बेनो जोंनि दुब्लिया बेनो जोंनि दुब्लिया दैमा सेरनि जोंनि दैमाखौनो दुब्लि बानायनानै जोङो आबाद मावनाया दुब्लिया बेनो आरे मुथि लाफल नोंसोरलाय जोंनि खोथिया मा सेसा सेसा नै ये वाला सेसानि खि नै बेनो जोंनिया खोथिया
जाय दिनखालि जों खोथिया फोदोंमोन ना बै दिनखालिनो माने बिराद जब अखा हाबाय आरो ना अखा हानानै जोंनि खोथिया एकदम बुस्राजोब्बाय बिदिनो गेसें जाबाय दा जों खोथियाखौ आरो खनसे गुबुनाव एसे साइडआव होफामफिननांसिगोनसो मानो होनबा बेखिनि खोथिया जोंहा थोनाय नङा पातला जाजोब्बाय आरो ना अखाजों बुस्र' जाजोबनानै आरो बिनि सायावनो सेसानि आक्रमण नै बेयो सेसानि आगान खोथिया फोहांनाय गोरलैखौनो सेसाया नै अरफायगासिनो दङ नै बेयो सेसानि खि लदा लदा जायो दे नै सेसानि खिया नुवाखैबा नायना लाखा सैनि होना दोननाय जाबाय दा खोथिया लावबानो सैनिसो होनानै आरो गायखानोसै डाइरेक्ट सिदा गायखागोन माने दुब्लिनिफ्राय थांफिनसै दायो नै जों आदै लाहानि न'आव फैगासिनो दङ जोङो माने दुब्लियाव फैदोंमोन नालाय बिराद गरमनि थाखाय जोङो दा नै एसे गोख्रै थांफिननानै आदैमोनहानाव दै लोंनानै जों थांगासिनो दं दायो आं ओंखामसो जानो थांगोन हाइट रायख' थ' जासुला गोरलै बेदर जानांगौ मोनजागोन नों हा होननानै सिबाय था नै जोङो आदै लाहानि न' मोनफैबाय नै दादै मोनहानि बाथौ नै मालाय दादैया बाथौआव खला होनो नागिरसोदों नै बाथौ आलारि बाथि फोजोंनो नागिरदों दादैया नै आलारि बाथि फोजोंनो नागिरदों दादैया सिजौ बिफां बियो दादै मोनहानि दिनै टिकली लाजिसि टिकलिया नै टिकली माइनि बिबार बागाना मा बिबार गायदों बिलाय सिनाय मोनलायलाय गुफुर बारलायनाय बिबार बिलाय मा बेरायावनो मानलालायनायलाय अ बेथ' गेन्दा फुल बेखौल' सिनायबाय बाखि बिबारफोरखौ सिनाय मोनासै आं नै मालाय आदैनि सम्पतिया आदैनि सम्पतिलै बियो गोदान आलासि इसानि ओमफ्राय गैया माबाबाय मैया उन्दुसिनबाय मासे खुगाखौनो माबा खाना लाखाबाय दा खैथा दङ 10ता दङ बुन्दा खैथा 6ता ओमफ्राय बुन्दि माब्रै बुन्दि माब्रै बुन्दि माबा बुन्दा 6ता मोनदों बेले मोसौ दिंग्रा गुलि नामा मोसौ गुलि बेयावनो अमा बेयावनो मोसौ थायो माबाया खिया बेबो जायगायाव दिहुनबाय थानांगौ आरो टाइम 1 hour later न' फारसे फैबाय जोङो दायो न' फारसे थांफिननोसै बहुद गरमनि गोलोमजोब्बाय दैमा नालाय दैमायावथ' आरो जेबो बिफां लाइफांबो थाखायाना स' बिफां सायाबो गैया जेरावबो हाबसुनोबो बिराद गरम गोलोमजोब्बाय नै So guys, दिननि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै लाइक आरो कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय